आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव गोग्गानाय आरो गोजोननाय लाबोदों डक्टर भुबनेश्वर बर्मना। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगावनि डक्टर भुबनेश्वर बर्मना बिटिआरजों लोगोसे भेरगाव मोनसे गोग्गानाय लाबोदों। इउनाइटेड आरब इमारेट्सनि दुबाइयाव थांनाय 14 जुलाइआव जानाय मुलुगनां हमिअपेथिक सामिट 2 आव भारत हादरनि जानानै साबसिन हमिअपेथिक गायनोकलजिस्ट बान्था मोननो हादों डक्टर भुबनेश्वर बर्मना। 2006 मायथाइनिफ्राय सावस्रि बिथिङाव हमिअपेथिक आदबजों गोबां सिबिथाय होबोनानै डक्टर भुबनेश्वर बर्मना गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावफोरनो हमिअपेथिक फाहामथायनि गेजेरजों गोबां सुबुंनो गथ' जोनोम होनायाव मदद होदों आरो जिउ संसाराव गोबां खुसि लाबोदों। बे सिबिथायनि थाखाय इउनाइटेड आरब इमारेट्सनि दुबाइयाव जालांनाय मुलुगनां हमिअपेथिक सामिट 2 आव साबसिन गायनोकलजिस्ट बान्थाखौ मोननो हादों भुबनेश्वर बर्मना। दुबाइनि बुर्ज अल आरबआव बार्नेट हमिअपेथिक प्राइभेट लिमिटेडआ बानजायनायाव बान्थाखौ होनाय जादोंमोन। हादरनि फावखुंगुर अनुपम खेर, खन्थाइगिरि मटिभेटर कुमार बिश्वास, मुंदांखा क्रिकेट गेलेगिरिफोरजों लोगोसे गोबां सानसुमैफोरा बेयाव बाहागो लादोंमोन। डक्टर भुबनेश्वर बर्मना मुंदांखा क्रिकेटार जन्टी रड्सनि आखाइनिफ्राय बान्थाखौ नाजावदोंमोन। मख'जाथाव दि डक्टर भुबनेश्वर बर्मना नागपुरनिफ्राय इयुथ आइकन एवार्ड, उत्तर प्रदेशनिफ्राय रत्न एवार्ड बायदि बान्थाखौबो मोननो हाखांबाय। आंनि मुङा डक्टर भुबनेश्वर बर्मन, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भेरगाव साब डिभिजन, आसाम। सस्ति हमिअ फार्मासि। दिनै 2003 आव नेशनेल हमिअ कलेजाव गुवाहाटीआव एडमिसन लानानै 3 इयार्स फरायदोंमोन। बेनिफ्राय पास खालामनानै गावआनो भेरगाव साब डिभिजनाव 2006 आव क्लिनिक खुलिफैदोंमोन। बेनिफ्राय दिनै प्रेक्टिस खालामनानै आंनि रानिंआ जाबाय 20 इयार्स मिनिमाम प्रेक्टिस जागासिनो। ओमफ्राय बहा लादों प्रेक्टिसखौ आं बेवहायनो पास खालामदोंमोन आरो बेहायनो दङ, दासिमबो दङ। जोङो माने गोबाङानो दायो नोंथांनि खाथियाव फैयो। एक्सुवेलि आं दिनै अल जिखिनि प्रेक्टिस खालामगासिनो बेयाव अकल खुनु बिभागनि खोथा गैया। अल ट्रिटमेन्ट, जिखुनु ट्रिटमेन्ट आं खालामगासिनो। गोजान गोजाननि बेमारि दिनै अल आसामनि बेमारिनाव फैयो। बांसिन बेमारियानो जाबाय आंनि गायनोकलजिस्ट खुदिया मोनै, जायनिखि 10 बोसोर 12 बोसोर हाबा जानानै खुदिया मोनाखै, बिथांमोना फैनानै आंनियाव 99% रिजाल्ट मोनदों आरो मोनगासिनो, रानिं फैगासिनो। आरो अल बेमारखौ नायो आङो, पेरालाइसिस, अल डिजिज, स्किन डिजिज, मेन्टेल डिजिज, अल बुंनो गैया। जोंनि हमियाव खुनु बिभाग गैया, अलखौनो फरायनांगौ जायो। ओंखायनो नाम्बार 1 आङो गायनोकलजिस्टआव आं दिनै एवार्डबो मोननो हादों। माब्ला एवार्ड मोनखो? आं फार्स्ट एवार्ड मोनदोंमोन 2023 आव 27 मार्च आइकन एवार्ड मोनदोंमोन अल इन्डिया बेस्टआव नागपुराव। बिनि उनावहाय बे मायथाइयावनो 2023 आव लास्ट डिसेम्बर 13 लखनौआव इउपि उत्तर प्रदेशआव बेवहाय आं रत्न बटा मोनदोंमोन। बिनि उनावहाय थांनाय 14 जुलाइ 2024 आव आं जेरावनाखि बुहुमनि नाम्बार 1 हटेल दुबाइ बुर्ज आरबाव बेवहाय इन्टारनेशनेल जेरावनाखि हमिअ अल प्रेक्टिस साबमिट 2 बेवहाय आङो गायनोकलजिस्ट हिसाबै एवार्ड मोननो हादों। आरो बेवहाय आंखौ एवार्डखौ गायनोकलजिस्टनि बान्थाखौ मोननो हादों। बे बान्थाखौ वर्ल्डनि बिथां मुंदांखा जन्टी रड क्रिकेटार
#1 फिल्डिं अलराउन्डार बिथांनि आखाइनिफ्राय आं मोननो हादों आरो लोगोसे बेवहाय लन्डननि सासे डक्टरबो दंमोन बिथांनि नामा आंनि रोङासै दुबाइनि रयेल फेमिलि बिथांमोनाव दंमोन बेवहाय आङो बे एवार्डखौ मोननो हादों बे बान्था मोननायनि आन्दोआव मा दङ बिथिक माने सामिटआव थांबाय नोंथांखौ बेबायदि मान होबाय मोननायनि बिनि आन्दोआव मा दङ बिनि आन्दोआव जाहैबाय आङो दिनै प्रेक्टिस खालामै खालामै 2006 निफ्राय प्रेक्टिस खालामनानै बे गायन'लजिस्ट खुदिया मोनै बे रिजाल्टखौ बांसिन बे बार्नार होमिय'पेथि कम्पानि जितु CMD सार नितिश कुमार दुबे सारा बिथांमोना आंनि जितुनिखि शेयारिं फेसबुकआव शेयारिं बे बुस्थुखौ अल इन्टारनेसनेल डक्टराव शेयारिं जादोंमोन शेयारिं जानानै ओमफ्राय बेवहाय आंनि रिजाल्टखौ बांसिन नुदों 99% रिजाल्ट नुदों रिजाल्ट नुनायखाय आंखौ कुनु होमिय'पेथियाव कुनु गायन'लजिस्ट बिभाग गैया कुनु जेरावबो बिभाग गैया खिन्थु आंखौ गायन'लजिस्टआव नाम्बार 1 होननानै बे बान्थाखौ आंखौ होदों आं मोननो हादों दासिम दा आंनियाव 2006 निफ्राय दिनैसिम बुंनो थाङोब्ला आंनियाव 300नि मानसि आंनाव साक्सेस जादों आरो जाय मानसिया आंनाव फैनानै ट्रिटमेन्ट लादों धैर्य हमनो हादों बिथाङा कुनु रिजाल्ट मोनैनि खोथानि गैया 1% मात्र किसुमाना माने फेलार जादों जायनिखि टाइम मथे मुलि लांफैयाखै जायनिखि माने खनसे लांनानै नेक्स्ट टाइम फैयाखै जगाजग खालामाखै गोजान जायगा गोजाननिफ्राय फैनानै फैनो हाया बिथांमोना फेलार जादों जाय रेगुलार मुलि लांफैदों दिनै क'क्राझारनिबो सानैसो मोनलांबाय बङाइगावनि सासे मोनलांबाय बिथिं राङापारानि सानैसो मोनलांबाय शिबसागरनि जेरावनोखि एल'पेथिक डक्टरा IVF खालामनानै 8 लाख थाखा गारनानैबो बिथांमोना मोनाखैमोन आंनाव फैनानै बिथांमोना अनलि 3 months कर्स खालामनानै 12,000 खरसा खालामनानै अनलि बेयावनो बिसोरो खुदिया मोनलांदों आरो बेबायदि बहुत केस दं एल'पेथिनिफ्राय सौग्रुजायै फैनाय एल'पेथियाव जिन्दिगिनिसो गथ' मोना होननानै बुंनाय रेकर्ड दङ बेबायदि मानसियाबो आंनो फैनानै 1 month 2 month अनलि 1 टाइम मुलि लांनानैबो आंनो खुदिया मोननानै साक्सेस जादों आरो आंनि फार्मासियावबो भितरावबो बे पिक्सार दङ बेयावबो बिथांमोना नायनो हागोन फैनानै प्रुफ मोननाय मानसिबो दङ सानो जे दिनै आं खोनानो मोनो बहुत मानसियानो बिदि गोग्लैना दङ खुदिया मोनै हाबा जानानै बोसोरनै बोसोरथाम बोसोरबा 10 बोसोर हाबा जानायनि उनावबो खुदिया मोनाखै बिथांमोना बहुत जायगायाव गिदिंनानैबो मोनाखै बहुत थाखा गारनानैबो मोनाखै एल'पेथियाव थाङोब्लाथ' बहुत थाखा नांगौ जायो लाख थाखा गारबाबो गथ' खुदिया गेरान्टि होनो हाया ओंखायनो जाय मानसियानोखि एल'पेथियाव थांनानै बहुत थाखा गारनानै गथ' मोनाखै आङो जों एसे जगाजग खालामनानै बिथांमोना फैनो हायो ट्राइ खालामनो हायो माबायदि रिजाल्ट मोनो आंनि नाम्बारा बेवहाय होनाय जागोन बे नाम्बार मथे एड्रेसा जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट भेरगाव साब डिभिजन रेलवे स्टेसन खैराबारियाव ओंखारबानो जाबाय आरो बासाव फैयोब्ला डिमाकुसिथिं फैनो हागोन प्रपार जायगायाव जाबाय भेरगाव साब डिभिजन कन्टेक्ट खालामनाय मबाइल नाम्बारा जाबाय 8638171661 8638171661 आरो मोनसे नाम्बार दङ 9678756797 9678756797 माने बर' रावजोंबो आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन फैनानै बर' रावजोंबो आंजों रायज्लायनानै डिसकास खालामनो हागोन किसुमान बर' पेसेन्टआ हारसायाव थांनानै हारसा डक्टराव थांनानै गावनि खोथाखौ मोजां फोरमायनो हाया ओंखायनो बिथांमोनाबो बेमारखौ मोजां बुजि मोना ओंखायनो ट्रिटमेन्टआव हयथ' जायाबो जानो हागौ मोजाङै आंनाव फैनानै आरामै माने खुलायै बुंनो हागोन बर' रावजों बुंनो हागोन बुंनानै खुदियानि असुबिदा आरो फैबाथाय सानैबो फैनांगोन सासे फैबा जानाय नङा आरो आंनाव फैयोब्ला आगोलावनो कन्टेक्टआव एसे रायज्लायनानै माबायदि फैनांगौ माबायदि रिजाल्टजों फैनांगौ आं बेखिनिखौ आं फनाव बुंनाय जागोन